बिजाथिखौ जोङो पर्बजरायाव जाहाथे पर्बजरा ओनसोलाव सासे मोजां बिजाथि जुदि फैयोब्ला दाबोथ' केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामनो हायाखै जों पर्बजरा जाबाय पर्बजराया डेभेलप जायो बेबायदि बिजाथिखौ जोंनो नांगौ आरो जों एमएलए बानायनो हागोन गोदान समष्टि जाबाय फैगासिनो दं आसाम विधानसभा बिसायख'थिया विधानसभा बिसायख'थियाव गोदानै दाफुंजानाय 5 नं पर्बजरा बियाबनि रायजो राजाफ्रा गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों पर्बजरायाव मोननो थांगासिनो दं सासे एमएलए समष्टि एमएलए फार्स्ट टाइमनि थाखाय जों देग्लाय होनो मोनसिगोन बेनि थाखाय जोंहा गोजोनबाय जों एमएलए बानायनो हागोन दा देग्लायनिफ्राय जोङो पर्बजरायाव होनो मोननायनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायनाया सोलिगासिनो दं बेबायदिनो बयनिबो नोजोराव गोग्लैदों बिटिसि ओनसोलाव गोदानै दाफुंजानाय 5 नं पर्बजरा बियाबा पर्बजरानि थागिबि सुबुंफ्रा गोदोनिफ्रायनो 24 नं गौरीपुर विधानसभा बियाबावसो भट होयोमोन नाथाय बे खेबाव 5 नं पर्बजरा बियाब महरै गोदानै दाफुंजानाय बियाबाव भट होनो मोनसिगोनखौ लानानै रंजाखांदों पर्बजरा ओनसोलनि सुबुंफ्रा आगोलावहाय गौरीपुर समष्टियावसो होयोमोन जे जोंनि पर्बजराबो समष्टि एमएलए फार्स्ट टाइमनि थाखाय जों देग्लाय होनो मोनसिगोन जों एतदिन गौरीपुर समष्टियाव होदोंमोन गौरीपुर समष्टियावहाय एसे उसुबिदामोन दा जोंना गोदान समष्टि जाबाय जों पर्बजरा जाबाय पर्बजरायाव होनो मोननायनि थाखाय गोजोनबाय बेनि थाखाय जोंहा रंजानाय दङ आरो गावनि जायगायावनो मोननो हाबाय जोङो जौगानायखौ लुबैयो बे समाव पर्बजरानिफ्राय बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मआ बासबारि हाथाइसालियाव फैनानै रायजो राजाफोरजों लानाय जर'खा रादाबखौ नायलांदो खुलुमबाय जिहेतु आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव माखासे दानल' दंसै आङो नैबे समाव दंफैयो जिहेतु पर्बजरानि नैबे बासबारि हाथाइसालियावहाय नैबे बासबारि हाथाइसालियाव नैबे समाव जिहेतु विधानसभा बिसायख'थियाव बिथांमोना आगोलहाय बिथांमोना 24 नं गौरीपुर विधानसभा बियाबाव बिथांमोना भट होयोमोन पर्बजरानि थागिबि बिथांमोना आरो देग्लायहाय बिथांमोना गोदानै सोसनजानाय 5 नं पर्बजरा विधानसभा बियाबाव बिथांमोना भट होनो मोनसिगोन बे बेलाखौ नोजोर होनानै आङो नैबे समाव पर्बजरानि जितु रायजो राजा बिथांमोनावहाय जितु मोनसे सोंनाय फिननाय लानो थाखाय आं नैबे समाव दंफैयो आरो दिनैहाय जिहेतु बासबारि मोनसेनि बाजार आरो बे समाव आं दंफैयो जिहेतु पर्बजरानि जिहेतु रायजो राजा बिथांमोना गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों जिहेतु सासे एमएलए जिहेतु पर्बजरायाव बिथांमोना मोननो थांगासिनो दङ आरो आं नैबे समावनो जिहेतु बासबारि हाथाइसालियाव फैनाय जिहेतु माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय आं जिहेतु बिसोरनि थाखाय हास्थायदों जिहेतु बिथांमोना 5 नं पर्बजरा विधानसभा बियाबावहाय गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों बिथांमोना सासे एमएलए बिजाथि मोननो थाखाय थांगासिनो दङ बे बेलाखौ लानानैनो आं नैबे समाव माखासे रायजो राजा बिथांमोनाव भटार्स बा भट होगिरि रायजो राजा बिथांमोनाव नैबे समाव मिथिनो हास्थायगोन आरो नैबे समाव आंजों लोगोसे दं आरो मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों जिहेतु 5 नं पर्बजरा विधानसभायाव नोंथांमोना गिबियै भट होनो मोनसिगोन आङो देग्लाय प्रथम जों पर्बजरायाव भट होनो मोनसिगोन आंनि गोसोआ खुब गोजोननाय दं जोङो आगोलावहाय गौरीपुर समष्टियावसो होयोमोन दा देग्लायनिफ्राय जोङो पर्बजरायाव होनो मोननायनि थाखाय आं खुब गोजोननाय मोनदों आरोखि आगोल नोंथांमोना गौरीपुर समष्टियाव होयोमोन देग्लायहाय नोंथांमोना गोदान मिजिं आरो गोदान थांखिजों सासे पर्बजरा सासे राफोद एमएलए मोननो थांगासिनो दं बे बेलायाव मा रोखोम गोजोननाय मोनदों खुब गोजोननाय दं बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय दं आगोलहाय गौरीपुर समष्टियाव मा रोखोम जौगादों पर्बजरानि आगोलावहाय माने गौरीपुर समष्टियावहाय एसे उसुबिदामोन दा जोङो गावनि जायगायावनो मोननो हाबाय दा जोङो जौगानायखौ लुबैयो खुब गोजोननाय दं बिनि थाखाय जाहाथे जौगालाङो आरोखि बेनोसै मा रोखोम बिजाथिखौ हास्थायदों नोंथांमोना पर्बजरानि सासे थागिबि महरै बिजाथिखौ जोङो पर्बजरायाव जाहाथे पर्बजरा ओनसोलखौ जाहाथे माने डेभेलप खालामनो हायो जाहाथे पर्बजराया डेभेलप जायो बिनि थाखाय जों बेबायदि बिजाथिखौ जोंनो नांगौ आरो मोजां बिजाथिखौ नोंथांमोना हास्थायदों मोजां बिजाथि नांगौ जाहाथे डेभेलप जायो आरो गोजोननाय मोनदों 5 नं पर्बजरायाव नोंथांमोना गिबियै भट होनो मोनसिगोन बे बेलायाव जोबोद रंजानाय दङ जोङो बिटिसि काउन्सिल जानायजों लोगोसे जे जोंनि पर्बजराबो मोनसे जे समष्टि एमएलए फार्स्ट टाइमनि थाखाय जों देग्लाय होनो मोनसिगोन बेनि थाखाय जोंहा रंजानाय दङ आरो आगोलावथ' बियो गौरीपुरनि 24 नं समष्टियावसोमोन सासे भटार हिसाबै मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों जिहेतु गिबि होसिगोन आरो माबायदि बिजाथिखौ हास्थायो नोंथांमोना जिहेतु पर्बजरायावहाय 5 नं पर्बजरायाव बिजाथियाथ' सासे मोजां रोखोमै सोरबा जिखुनु सासे मोजां बिजाथि जुदि फैयोब्ला दाबोथ' केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामनो हायाखै बेनिखायनो बिजाथिखौ जोङो दासान्दि थिग होनो हानाय नङा
बिजाथिया जखन जाखायोब्ला बे जानायनि उनावहाय बेखौ जोङो रायजो राजाफ्रा सिन्था सरसा खालामनानै मोनसे थांखि लानाय जागोन आरो जितु भट जितु बिधान सभा भटआ गेजेराव माखासे दानल' सम दङसै मा रोखोम साखाफारा नोंथांमोना सासे भटार हिसाबै दासिमथ' बेबायदि धौआ फैथ'वाखै दा बे समायासो खिथासिगोन दासिमथ' बेबायदिनो जोंनाव धौआ जाथ'वाखै फ्रायानो बेखौ नुनो मोनदों आरो जितु नैबे फटबजरा बे फटबजरा बिधान सभाखौ जुदि नोजोर होयोबा बेवहाय जितु माइनरिटि भट बे ट्राइबेलफोरनिफ्राय माइनरिटि भट बिथांमोननि भटआ गोबां दं बे बेलाखौ नोजोर होयोबा नोंथांमोना जितु ट्राइबेल बा माइनरिटि केन्डिडेट बबे मोनसे बिजाथिखौ नोंथांमोना देरहागोनखौ मिजिंथिनो हायो फटबजरा समष्टि हिसाबै दा बर्थमान जेनेरेल जानानै फैबाय दा बियो बिटिसि हिसाबै बा बिटिआर हिसाबै जों आसा खालामदोंमोन 6 सिडुल एरिया हिसाबै बे मोनसे जोंनि रिजार्भ सिट जागोन होननानै दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे दाहा थानाय जाहैबाय दा बे खेथ्रआवहाय जोङो जोंनि ट्राइबेल हारिनिफ्राय जे देरहानो हागोन ना हाया जोंहा बेखौ मोनसे सन्देह जानानै थाबाय आरो बिनि थाखायनो आङो फार्स्ट बारनि थाखाय जों भटखौ जोंनियाव समष्टि हिसाबै फटबजरा समष्टि हिसाबै होनो मोनगोनब्लाबो दा जेनेरेल हिसाबै बे मोनसे बेक्तिगत हिसाबै आंहा मोनसे एसे माने बेखौ बारा साबजानाय मोनाखै आरोखि जेनेरेलनिफ्राय बे जुदि एसटि रिजार्भ सिट हिसाबै थायोब्ला बे मोजांमोन समाव गोदानै भट होनो मोनसिगोन फटबजरा बे समावहाय जौगागोनखौ नोंथांमोना हास्थायदों नामा सियरलि बेखौथ' जोङो जौगागोनखौ आसा खालामनानै थिबाय आरो दानि जेबादि खामानिया आवगायगासिनो दङ बेबो मोनसे बाख्नायथाव दा जोंना बिटिसि बा बिटिआर जानायनि उनाव जे जोंना एमएलए कनस्टिटिउसना बेहाय गौरिपुर समष्टि जादोंब्लाबो जोंनि बे जायगायाव जथेस्थ' जोङो डेभेलपखौ जानो मोन्दों जे हिसाबै जानांगौमोन बे जायाखैब्लाबो दा जाबोगासिनो दं आरो बेखौ नुनानै गोजोननाय दं आरो नंगौ बिथाङाबो गिबियैहाय जितु फटबजरा जितु समष्टियावहाय 5 नं फटबजरायावहाय गोदानै सोसनजानाय जितु समष्टि बेवहाय सासे भटार हिसाबैहाय बिथाङाबो जितु भट होनो मोनसिगोन बे बेलाखौ लानानै बिथाङाबो सोब गोजोननाय फोरमायदों आरो बिथाङा मिजिंथिदों जे 5 नं फटबजरायावहाय सासे गोख्रों बिजाथि बा सासे गोख्रों सासे एमएलए बेखौ मोननो हागोन होननानै बिथाङाबो हास्थायदों आरो समावनो जितु मिथिनो थाखाय हास्थायबावगोन सासे जोंना आरै दङ बिथाङाबो मिथिनो थाखाय हास्थायगोन जितु बिथाङाबो बासबारि हाथाइसालियाव दंफैयो जितु आरै मा गोसोआव गोजोननाय मोनो जितु 5 नं फटबजरायाव भट होनो मोनसिगोन जों एतदिन गौरिपुर समष्टियाव होदोंमोन दा जोंना गोदान समष्टि जाबाय जों फटबजरा जाबाय जों गोजोनथाव बाथ्रा जों गोजोनबाय जों एमएलए बानायनो हागोन नङा होमबा बिनि थाखायनो आं साबायखर मा रोखोम मोनदों जितु फटबजरायाव भट होनो मोनसिगोन गोजोनबाय जों बिराद मोजां जितु बिथाङाबो फोरमायदों जितु गोदानै जितु 5 नं फटबजरा बिधान सभायाव जितु भट होनो मोनसिगोन बे बेलाखौ लानानै बिथाङाबो गोसोआव खोब गोजोननाय दं आरो बिथांमोना जितु 5 नं फटबजरायावहाय भट होनो मोनसिगोन आरो फैगौ बिधान सभा बिसायख'थिखौ बिथांमोना नेनानै दं भट होनो थाखाय